भिडिअ शान्ति मा भाइराल भिडिअ माबा माबि गोदान जाबाय थाखो सहायनो हायैनि बेसेरा जिफ्लंजोब्बाय आरोना सोरबाखि सेसिअनि क्वार्टाराव बिदि थाबालाय मा जागोन जेनेबा खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय जेनेबा गोदान इदिनो जेनेबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय दिनैबो फुंनिफ्रायनो जागाबाय फुं नङा आरोना जाखांबाय लोंखांबाय साहा फुंनि जाखांबाय आरोना ओमफ्राय जाबाबो जायाबाबो खामानि होननानै आंनि डिउटि होननानै आङो मावलांबाय थानोसै आरोना बिदिनो भिडिअ बानायनोसै ना होमबा आंहाबो मबाइलजों रायलायबाय थानायखौनो सोरजोंबा रायलायनाय बायदि मोजां मोनो लोगोफोर थ' ओरैनो सानफ्रामबो मिथिखायो आंनि खामानिया मा जायो बख'नाङा बाबा बेनो गथ'जों गथायजों जानाय लोंनाय बेनोल' आरो बोस्रांग्रोनानै लाग्रोनोसै आरोना आङो बेखौ बिराद थिखोनो बायो आरोना एखमबा खेवनोसैबा दे खेवदो दे खेवलाय दे बेखौ नङाबा बेखौ नङा इखौसो नै इखौसो र' एक सेकेन्ड दे होदो दे गोसाबो दे न'मा बेदर जायैखाय हायालै नोङो दे एबार हासिगोन गाव खेवनो हाबा बिराद मोजां मोनो हगारदो दे आखाइया हगारदो भेरि गुड फामफ्रेनानै दंमोन आरो बोरो नै दाख्लै मोनायाव गोलैनानै एखे खुगाजों गन्थंजों थै बोरो गुस्थियानो खेब्बैसो जिखोथाय बेना बे बाबा नै लायनो ओमफ्राय नायदो लोगोफोर आं बेसेबां अजन जाखो आरोना सियारानो एखे जिफ्लंजोबलायबाय ओरैबायदि अजन जाबायना होमबा सहायनो हायैनि बेसेरा जिफ्लंजोब्बाय आरोना मारैबा थब जिलाङो आरोना नै मारैबा इदि बेरस'नाय ना मा होनोथाय ओमफ्राय अजन होननांसिगोन ना होमबा लोगोफोर एथबां फुंबाय आङो सियार बिसिलायनो हाबाय आरोना बेखायनो एसे गिनांसिगोन आंबो बे सियार गेसावआवनो जिरायबावोसो आरोना जिरायजाबावो एसे सेराव मोजां दंबावो नालाय ओमफ्राय आङो मा ओंख्रि संनो सानबाय आरोना न' सुग्रोनोसै न'खौथ' दहायनो सिबखादों आङो एसे बेरायनानै फैदोंमोन वाकिं थाबबो सिखारदों नालाय दिनै मामिनि फरिखा दं बेखायनो आरो फरिखा गैयाबाथ' एसे लेट सिखारो 6:30फोराव सिखारो आरोना 6:30 नङाबाबो 7था आरो दा एसे वाकिं खालामदों साननै जाबाय ओमफ्राय नायनोसै बे अलसिया जायाबाथ' वाकिं खालामबा मोजां आरो ओमफ्राय अलसियानि थाखायनो देहाखौनो अजन खालामनानै लाबाय आरोना आङो ने बाबा ओमफ्राय बेबो सिखारखायोना बेखौ बोरै गालांनो जायो आरोना लोगोफोर बेखायनो एसे हमथानानैबो थानाय ओमफ्राय दासान्दि एसे लेट सिखारदों बियो ओमफ्राय आं दिनैथ' बैसिम गिदिर गलसिम गिदिंनानै फैथारबाय ओमफ्राय आं मा खालामदों फना मोननै नालाय कल खालामनानै गालांबाय आरो ओमफ्राय आं बे कलैनो गिदिंलांबाय जे गाबनाय खोनाबा थब गिदिंनानै फैफिनसिगौमोन आरो ओमफ्राय इयो सिखाराखैमोन आरो टेलिफिया खालामनोथ' लुबैयो ओमफ्राय दा गथ' उन्दै दं नालाय लोगोफोर जाया आरोना ओमफ्राय बे जायियावनो मालाय मेजेमफोरा एखे बालल'खांबाय बायबाय संलायबाय लोगोफोर सबाय गोजा आरो जेबो गैया ओमफ्राय आलु ओमफ्राय गरसि एसे दं आरो 10थासो लगायनानै एवलाबायनोसै आङो बिराद गोथाव मोनो आरोना जोंनि बोराया सबाय गोजाबाबो बिदिनो दुगैखांबाय न' सुखांबाय थुखैखांबाय गथ'खौबो माने थाब संबाय आरोना आङो 11:30 जाबाय मामिया जेबो ब्रेकफास्टबो जाया नालाय डाइरेक्ट दहाय फुङाव ओरैनो खावख्लाबसे रुटि जालांदोंमोन ओमफ्राय दा फैनाय लोगो लुबैयो आरोना नाबा खेबनै गाहाम जानाय जायो नालाय बेखायनो संनानै लाग्रोथारबाय आरो आङो ओमफ्राय लोगोफोर गोजा रानिया जानानै मानानै लाखांबाय आरोना जाखांबाय माने बिराद गोजाथ' नङा मेरुन गस्ला जोमगासिनो आरो आं जोमगासिनो मा जाखोथाय लोगोफोर मोनसे खालारखौनो माबा दावब्राथाय बेनो बे आरोना गांथामसो जाबाय नामा गांब्रै खालार जाबाय बेबायदि खालारानो बेखौनो बे गानगासिनो आरोना माने एखे बिदिखौल' बिहरफ्रांगासिनो आरोना दाख्लै बिहरदोंमोन आरो माबायदि नुखो लोगोफोर मा नुनो नङा होमबा
लोगोफोर मा खालामबावनो भगबानफोरखौ गाबज्रिबाय थादो सान्ति फैदो सान्ति मा भाइराल भिडिअ माबा माबि गोदान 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 जाबाय थाखो बे थैनायफोरनि गोथै हारा बेगेंखौलाय मा होननानैलाय बिजनेस खालामनो लांखो ना मायाव मा बाहायनो लांखो गिरुफारावनो जेरावबो सान्ति गैला गोथाङावबो सान्ति गैला थैखांनानैबो सान्ति गैबावा माबोरै हे भगबान बहा थांखो नोंलाय गाहायाव फैला नामा नोङो नाहरला नामा जोंखौ माबायदि जागासिनो थांनानै थानोबो गिलायलांबायसो आरोना थांनानै थानोबो गिलायलांबायसो गथ' गथायनि दिनाव मा जागोन आयौ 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 मा होनबावनो आरो एखेबारे माला जागोन सान्ति बाथारबाय आं बोलाबानो बेनो गोदान मा ओंखारबावखो मा जाबाय थाबावगोन आरो बेसेबां बिदि नुबाय थाबावगोन गाबनो ना मिनिनो जाबाय आङो लोगोफोर हारसिं बेयाव सियारखौ दा गैया लांनानै दोनहैखादो हो ओमफ्राय सोरथो सिफाय बिसिजोबखो सियारखौलाय सोरबाखि सेसिअनि क्वार्टाराव बिदि थाबालाय मा जागोन जेनेबा थायो सफाखौनो बायदोहाय बै कामबेडखौनो लायदो हायावसो जिरायनांगौ लोगोफोर हायाव सियार बायनायखौ सोलायनो थिनबाय माबा हायावसो जिरायनो थिनबाय माबानि बायदि दरिमन नमिता सुजुका मोनासो मालाय हायाव आराम जिरायना सोरबा नायबाथाय खुगायानो मिनिनानै थाबाय थायो जोंना फिसाजोना नमिता सुजुका होननायखौनो थ' लोगोफोर जाखांबाय लोंखांबाय आरोलाय माथोबाव नङा होमबा दुमफ्ला उन्दुनोसैलाय गरम जायनि भिडिअखौ नायो बिनिखौनो बे भाइरेलखौनो नायनो बालायलांनाय मोनबाय आरोना बोरैबा मोनथारबाय दासो जाबाय आरो बियो हायाव आराम जिरायलायनानै जाबाय जाया ओमफ्राय हाथाय नांगाबाय खोमा ओंखाम बिहरलायनानै लाबाय आरो बे टेबोलाव जादोंमोन गावनो हायाव जिरायफिनबाय नुदों दहाय जानाय समाव जायासै दा स्राय जाबाय स्लिपनो दावदै भाजा गरसि भाजा आलु भाजा दावदैयानो दोनजाबाय ओमफ्राय लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै सासेयाबो आथिं खाथि दोनफैबाय ओंखाम जानाय खाथियाव दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै जिरायसो नायनायनि थाखाय नोंथांमोनसिम रोजा साबायखर थाबाय बाय बाय दे जाजोबदो दे ओंखामबो गैला आराम जादो